Hi friends, welcome back to our channel. दायो जोङो साम' खनहैनो थाखाय ओंखारदों न'निफ्राय। जोंनि न'निफ्राय दुब्लियाबो एसेबां गोजान जाया, खाथियावनो। ओमफ्राय दायो जों नै साम' खननो फैबाय। ओमफ्राय दिनै नै बोथोराबो ओरैबायदि गरमखा, फुंनिफ्रायनो ओरैबायदि सान्दुं नै। ओमफ्राय दायो दहायनो फैनांसिगौमोन जों फुङावनो, दालाय सानजौबावबायसो नै। होमबाबो थांनोसै। ओमफ्राय बेयाव नायग्रोनायनोसै नै दंना गैयाथाय नायहैनायनि। साम'आ नै साम'आ नै माइयाबो जौबायलै, बिराद जोसिगोन दायो जों साम' खननो, मिन्थिबायना? बेखौ खाना लानांगौमोनलै खबाइखौ। साथायानो साइक्लुम खालामनानै होजोब्बाय। बोखोथ' साथाखौ मालिकआबो बेयावनो दङ। सोर मालिकआलाय? मालिकआलाय सोर? माइ गाग्लिबाय होननानै रायहरबा थैबायलै। अबेलाय मालिकआ? ओइलाय बे प्रेममोननि उनथिं। नोंसो दंसै माथो इयाव? ओं इलाय। दा रायजाबाय इलाय। बिथिंबो इलाय नै साम'आ जा मोनसे खनबाय ना इथिं लाबो खबाइआ। फुङाव खनबा बांसिन मोनोलै, फुङाव फैनांगौ। एसे सानजौबाय ने? एसे सानजौबाथाय मा होनो गरमजों बिसोरबो हाबसोजोबो ना। फुङावबा हालाय बै माइया जोसोयोलै, आं आखाइ गोलाव गानगासिनो। सिगाङाव बिराद मोनोमोनलै साम'खौ, जों जि खनखायोमोन, खनबाय। आखाइया जोसोदों, जि जोयो माथो। माइया जोखायो दा, आं नोंखौ दालाय बुंखायाखै आखाइ गोलाव गान होननानै। जोजोब्बायलै बा। सान्दुं गोसा आरो बिथिं साम'आ माबाया माइयाबो गोजौ जाबायना। दे ना गैलालै। नै दायो बेयाव मोननायालाय मोनसाबायमोन, ओमफ्राय बैथिं नायहैबावनोसै एसे, बारा एसे मोनबावबानो थोबायलै। आसिगुरा मा अबस्था जाबावनांगौ, गोजा जाजोबसिगोन। जाबाव गांजेमा इयाव दङ, इयाव फैद' खनफैद' इयावनो। बोरैहायमोनलाय लाबाय नोङो? औ। सरि दे, साम'सो नै गांजेमा नङा। खुगायाबो जाथारला होनदो। माहाबा बै गेन्दानिया, बे गेन्दानिखौथ' नुबा दांग्रोमनांसिगोन आरो। थोसिगोनलै ना? थांसै? थोसिगोनदां, ओरै ना हमनायखौ नायना थांसै। ओइथिं ना हमदों नायहैनो? ना हमनायखौ। दै रानदोंबा हमना थांसै, दै रानाखैबा थांसै। नै दायो बेयाव साफा सुनानै लांखानोसै साम'खौ। खाथियावनो दै मेरलाखा, मानोथो मैला लांबावनो। ओमफ्राय आंहा एसां बिदि खांख्राइ हमनाय, साम' खननाय, ना हमनाय एसां बिदि एक्सपिरियेन्स गैया दै। ओमफ्राय नैबे हले रोंथारो। आंनिफ्राय एसे एक्सपार्टसिन आरो बियो साम' सुनायफोराव। बोथिसे थांसिगोन। मा? बोथिसे थांसिगोन, मोनसाबाय नै। थांसै नामा? ओंलै सान्दुं गोसाबो। थांसैना? नैबे दंग'खौ सारनो नागिरदोंमोन गामिनि माखासे मानसिफोरा, ओमफ्राय मेचिनानो गाज्रि जानानै दङ। दहाय सारहांबायमोन, ओमफ्राय दायोबा मा जालायखोथाय, मेचिनानो गाज्रि जालायबाय। जोंबो बिराद नेनो बाबायलै, सान्दुङाबो गोसा। माला जाबावगोन मेचिनाबा। नै नाया, नुदोंना नाया? नाया नै जि दावखादों, बेखौनो सारगोन।
मेंबायलै जोंबो दायो न'आवनो थांफिनस्रानोसै बेखौलाय माखौ सोलाबाय थानो न'आव सफैबाय दायो नै दायो दसे सोमनानै दोननोसै ओमफ्राय दा बेलासियावहा सायनोसै मोनायाव संना जानोसै सुनानै दोननोसैहाय ओमफ्राय सोमनानै दोननोसै दै मोजांजों दायो सोमनानै दोनथ'बाय सायनोसै नैबे दाखोनखौ एरख'नांगौ नै ओरैजाय अस्त्र पस्त्र नांसोगौ नै बिदि बेखौलाय गासिबो रोंजोबखायो नै गोथाव बिराद गोथाव नोंसोरबो संना जादे सोर सोर जायो लोगोफोर बे साम'खौ गोथाव मोनो खिथाहर दे दायो नै जोङो साम'खौ संनो थाखाय जगार खालामबाय नै सामब्राम बानलु सामब्राम देनाय सबायजों संगोन जोङो नै थाव दायो जों नै संनोसै थाव होबाय नै थाव दुंबाय दाना सामब्राम होबाय नै थाव दुंनानै सामब्राम होनानै बानलु होनोसै साम'खौ बर'फोरनि थाखाय फेभरेटखौनो होनजायो ने गासैबो संनो रोंखागौ साम'खौ अनलाजोंबो जायो खायफाया जोगोनारजों जायो ओमफ्राय जों जानो नागिरदों सबायजों ना माबायदि जायो नायनायनि र' साम'खौ हरनोसै नै साम'खौ दायो जों नै मोजां एवनानै लाग्रोनोसै बिनि उनाव होनोसै नै संख्रै बेनिफ्राय होबावनोसै हालदै आरो होबावनोसै नै मस्ला होबाय नै एवबाय थादो दसे दै एसे होनानै खोबना दोनसै नै मोनथ'बाय थादो दसे सम ओमफ्राय नै दायो बिथिंहाय सबाय संसै नै थाब जानायनि नै फारनैथिंबो संबाय हा सबाय होमबा नै दायो जोङो सबायखौ सेरनोसै खायफाया बेलेग सङो आरोना खायफाया रुनानै लाग्रोयो ओमफ्राय जोंना नै डाइरेक्ट सेरखानोसै सबायखौ थाब जानायनि मोजाङै एरनानै लाग्रोनोसै गावबागाव गोसो आरोना रुनोबो हायो ओमफ्राय जोङो नै बिदि संबाय सेरग्रोनानैहाय मोजां एरनानै लाग्रोबाय दायो गासैखौबो नै संख्रै हालदै ओमफ्राय सामब्राम देनाय होखांनायनि उनाव मोननो थाखाय जों दसे नै खोबनानै दोननोसै दै होबाय दायो जों मोनजासेनि थाखाय खोबना दोनथ'नोसै दानिया नै साम'खौ नायनोसै मा जानानै दङ दैया दंबावो एसे बे दैखौ फोरानजोबनांसिगोन आरो गावनि दै बियो साम'नि दैया रानजोब्बाय गावनि दैया दायो दै होनोसै बेखौ दायो खोबनानै दोनथ'नोसै नै सबाया गोदौबाय
नै दाना साम'नि दैया रानजोब्बाय दायो सबायखौ होनोसै आरो दायो बेखौ फुदुंनोसै आरो फुदुंनानैहा दसे खोबना दोननोसै होमबानो मोनसिगोन फाइनालि जोंना संनाया कमप्लिट जाजोब्बाय दायो जों जानोसै जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय